दिनै नोंसिनि गामियाव बिपिएफनि मोनसे पकेट केम्पेन जादों इलेक्शननि सोमोन्दै बेवहाय बिपिएफ हिसाबै नोंथांमोना बेसेबां स्ट्रं बेखौ नोंथाङा फोरमायहरनो हागोन नामा? आंनि मिडियाखौ खुलुमनाय जाबाय। जिखुनु जाया जोंनि बिपिएफआ 2 नं गरामारियाव जेसेबांखिनि दङ आवगोलनिफ्रायनो बियो गोरायैनो दङ। जोंनि 2 नं गरामारिया जाबाय तेज न'खरल'खा। बेयाव बिपिएफआनो बांसिन दङ न'खरा। बिजेपिआव जाहैबाय न'खरनै थांबाय, इउपिपिएलआथ' इउपिपिएल आवगोलनिखा। आरो जोंनि बिपिएफ नांगालखौ जेबो सिफायनो हानाय नङा आरो थारमाने सिफायनो हानाय नङा माने जोंनि गामियाव देरहाखानायखा बहरा बिपिएफ हिसाबै बांसिनखा जोंना न'खरानो बांसिनखा। खोनानो मोनदों बनरगाव 9 नं बनरगाव समस्तिनि केन्डिडेट राजिब बांगाल बिथाङा दिनै बिजेपिनि जानानै बिथाङा ओंखारदों आरो गामि गामि हाबनानै बिथाङा ओरैबायदि गोहोम खोख्लैदों होननानै जों बयबो नुनो मोनदों मिथिदों मिडियानि गेजेरजों। दा थारैनो बिजेपिआ नोंथांमोननि गामियावबो गोहोम खोख्लैदों नामा? बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन? जोंनाव गैया, बिजेपिआव गोहोम खोख्लैनो हाया। साराबो गोदोनो जोङो नांगाल हिसाबै सारखौ देरहाहरखादों। दासो सारा बिजेपि जादों। जोंना दा नांगालावनो दंजोबो, जों दस्रायाव दोरोदथ'वाखै आरो थांखानाय नङा। जोंना शिबराज सारानो जोंना टिकेट मोनखाबाय नांगालना बनरगाव समस्तियाव। जों दा बेजोंनो गोरा जानानै दं आरो। प्रमद बर' बिथांनि गोदै गोदै गाराङाव गोजावनानै नोंथांमोननि गामिनिफ्राय सोरबाफोर बा इउपिपिएल हिसाबै बिथांमोना नोंथांमोनखौ बिराद नारसेबनो माने नोंथांमोननि दोलोखौ खहा खालामनो नाजायो नामा? बा नाजादोंबा माबादि बिथांमोना जाफुंसार जानो हादों ना हायाखै प्रमद बर'आ? बेयो हायाखै, फेलें। जेराव जों गोदो नांगालनिफ्राय WPT स्किम मोनबोयोमोन। दाथ' MGNरेगाल' मेला इरिगेसन डिपार्टमेन्ट फैयोमोन जोंनाव। जोंनि बे पेनार्डि स्किम बिसोर फैजोबोमोन गासिबो। दा बिसिनि आमोलाव इउपिपिएल सालायनाय गभर्नमेन्टआव दा जोंनि गामियावनो जेबो स्किमनि मोनसेबो मुं गैया। दा अब्ला इउपिपिएल हिसाबै बिथांमोना खुनु प्रभाब खालामनो हायाखै? ओहो, जेबो खालामाखै। जुदि इउपिपिएल सरकारा 5 बोसोराव जुदि मोजां मावदोंबा रायजोनि बे बाथाबारि थ्रु बंसिगाव ररा माथो हाख्ला हुख्लाजोबगाबो अन्थाइ नुजाजोबनानै दं। जों बे गोदो हाग्रामा सरकार थानाय समाव मोजां थाबाय मोन्दोंमोन, दा जेबो गैया, अन्थाइ बाला नुजाजोबनाय। बिपिएफआथ' एबार सरकार दाखागोन नांगाला जेरैखि जाया। दा जोंहा आसा दंखायो। बिनि थाखायनो जोङो नांगालखौ लानानैनो जोङो जय ध्वनि होगोन आरो। जय नांगालनि जय बिपिएफ लं लिभ लं लिभ बिपिएफ लं लिभ लं लिभ बिपिएफ लं लिभ लं लिभ।